थामथि सिफुं हारिमुआरि फोरबोनि दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव हारिमु हानजा सुरनाय दिहुनो। हारिमु हानजा सुरनायखौ बेखेवना होयो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। सिफुं हारिमु आफादा दायो आसामावनो मिथिजानाय मोनसे हारिमु आफाद होनना फोरमायो बिथां एमपि रोनगोरा नार्जारिया। बिथांमोनहा गाहायै हारिमु फोथांना लाखिनायजों लोगोसे लाइमोनफोरनो गियान आरो फोरोंथाय होनाया जोबोद मोजां जादों होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे सिफुं हारिमु आफादा दामजु दामनाय, एम्फौ फिसिनानै खुन्दुं दिहुननाय आरो सि दानाय खामानिखौ मावनायाबो जोबोद बाख्नायजाथाव खामानि होननानै बिबुंथि एमपि रोनगोरा नार्जारिनि। रौमारिनि सिफुं हारिमु आफादा दिनै मुलुगाव मुंदांखा जाबाय। जोनोमनिफ्रायनो हारिमुखौ जोथोन लानानै एसे गेवलांसार होनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थानाय जादों। खाम, जथा, सिफुं, मोसानाय, मुसुरनाय गासैबो बिथिङाव बिथांमोना खामानि मावबाय थादों। दिनैहाय बे सिफुं हारिमु आफादनिनो हारिमुआरि फोरबो थामथि खेबनि थाखाय बिथांमोना दिनै बे रौमारिनि गावसिनि लांगोनायावनो खुंदों। बेवहाय बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। गोबां हारिमु आफादनि सोद्रोमाफ्रा दिनैहाय बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। बादायनाय बेवहाय दङ, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय गासैबो बादायलायनाय दङ। खोब मोजां मोनसे परिबेस आरो हानजा सुरनायबो बिथांमोना खालामदों। बे बर' माहारिनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। आरो दिनैसिम आं नुबाय थादों सिफुं हारिमु आफादा बिथांमोना मोसानायल' नङा, खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय आरो बेल' नङा, बिथांमोना दिनै खाम बानायनाय, सेरजा बानायनाय गासैबो बर'नि जि दामजु दं बेखौ बानायनानै जोंनि गेजेराव फोसावनाय, बेखौ